हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो बयखौबो बड' जोबनाय स्लाव बरनाय लाग्रोनाय जायो आरो बेजों लोगोसेनो आसा खालामो नोंथांमोना नैबे मोनसे दिनैनि गोदान भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै गिबियावनोथ' आं नोंथांमोननिसिम बयनिसिमबो मोनसे गोरोन्थिनि थाखाय निमाहाखौ बिगुरनो सानो आं बे गोरोन्थिया मा बेखौबो नोंथांमोननो खोन्थाहरग्रोनो सानदों आङो मैया नोंथांमोननो बे मोनाबिलि समाव मोनसे भिडिअ आपल'ड खालामदोंमोन जोंहा आसाम गभर्नमेन्टनिफ्राय ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि साख्रिनि भेकेन्सि फैदों होननानै नोंथांमोननो आं खोन्थाहरदोंमोन आं बे भिडिअआव नोंथांमोननो बुंदोंमोन दि जोंहा बे ग्रेड 3 आरो ग्रेड 4 साख्रिनि थाखाय नोंथांमोननि सेलेक्शन प्रसेसआव जेबो नाङा माने नोंथांमोननि सेलेक्शन प्रसेसआ इन्टारभिउ आरो एग्जाम जाया होननानै आं नोंथांमोननो बेहाय मिस्टेक खोन्थाहरदोंमोन माने गोरोन्थि जादों आरो बिदि होननानै खोन्थाहरनाया आंनिया आं माने एडभार्टाइजमेन्टखौ नायदोंमोन नाथायबा बे एडभार्टाइजमेन्टआव आं नायफ्लाङाखैमोन दि सेलेक्शन प्रसेसआ जोंहा रिटेन एग्जाम आरो इन्टारभिउबो जागोन होननानै दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बयनिसिमबो निमाहाखौ बिहरनो सानो दे मैयानि भिडिअआव आङो मिस्टेक बानायफ्लांनायनि थाखाय आं बे भिडिअखौ दायो प्राइभेट खालामबाय नोंथांमोना दा बे भिडिअखौ इउटुबाव मोनलिया दा बेनिखायनो आं बे गोदानै भिडिअखौ लाबोनाय जादों जाहाथे नोंथांमोना सेलेक्शन प्रसेसनिबो बागैबो मिथिनो हायो आरो बेजों लोगोसे गासिबो साख्रिनि भेकेन्सिनि डिटेल्सखौ मिथिनो हायो बबे डिपार्टमेन्टनिफ्राय साख्रिया फैदों बेखौ मिथिनो हायो बिनि थाखाय आं बे भिडिअखौ नोंथांमोना लाबोफिननाय जादों दा बेनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नाय मैयानि बे मोनसे गोरोन्थि भिडिअनि थाखाय आंखौ निमाहा होबानो जाबाय नोंथांमोना दायो आं नोंथांमोननो गोदानै खोन्थाहरफिननो सानदों जोंहा बे साख्रिखौ अनलाइन बयबो एप्लाइ खालामनो हागोन दै दा बे बबे डिपार्टमेन्टनिफ्राय फैदों बेयो दासिमबो साख्रिनि इनफरमेसना रोखा जायाखै दा बिथांमोना माने ओरै आरो बे ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि भेकेन्सिया गासिबो डिपार्टमेन्टआव लांदां जाना दङ बेहाय गोबां साख्रिनि नामफोर दङ नाथायबा बेहाय बबे डिपार्टमेन्टनियाव गोलैगोन बेखौ बेहाय बाग खालामनाय जायाखै दै बिथांमोना एसे उनावसो बे साख्रिनि माखासे डिपार्टमेन्टफोरखौ बाग खालामनानै बे साख्रिनि नोंथांमोनखौ सोसनगोन आरो साख्रियाव दा बेनिफ्राय बे साख्रि आं गिबियावनो नोंथांमोननो ग्रेड 4 नि साख्रिनि भेकेन्सिनि बागै डिटेल्सखौ खोन्थाहरफिननो सानदों आरो बेजों लोगोसेनो आङो ग्रेड 3 नि साख्रिनि भेकेन्सिनि डिटेल्सखौबो खोन्थागोन दा बेनिखायनो नोंथांमोना बयबो भिडिअखौ जोबजासिम नायलाय मैया आं भिडिअ बानायनायावबो नोंथांमोना गोबाङानो कनफिउस जादों आं बेखौ मिथिनो हादों दा बेनिखायनो आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो पुरै खोन्थाहरनो सानदों जोंहा बे ग्रेड 4 नि साख्रिनि भेकेन्सिया गासै 13,300निबो बारा जागोन टेन्टेटिभ नालाय बेयो खमबो जानो हागौ बाराबो जानो हागौ बेखौ बुंनो हाया जायखिजाया बेहाय साख्रिनि भेकेन्सि होनाय बादिबा 13,300 दङ दा बे साख्रिनि सेलारिया बेसेबां जागोन बेखौ बेहाय खोन्थायाखै दै नाथायबा बे नोंथांमोना सेलारिखौ आसाम रुल नैबेहाय नायनो हागोन नैबे रुल बादि साख्रिखौ नोंथांमोना मोननो हागोन होननानै बेखौ बुंदों दै नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय दा बिनिफ्राय बे ग्रेड 4 साख्रिनिखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोननि फरायनाया बेसेबां जानांगोन जायफोर नोंथांमोनहा क्लास 8 पास जानानै दङ नोंथांमोननि थाखाय गासै साख्रिनि भेकेन्सिया 9,000 दङ होननानै बेखौ बुंदों आरो जायफोर नोंथांमोनहा मेट्रिक पास जानानै दङ माने क्लास 10 खौ पास जानानै दङ नोंथांमोननि थाखाय गासै साख्रिनि भेकेन्सिया बे ग्रेड 4 नि थाखाय 4,300 दङ होननानै बेखौ बुंदों आरो बेजों लोगोसेनो नैबे बुंबावदों मेक्सिमाम क्वालिफिकेसन नैबे जाहैबाय जोंहा मिनिमाम क्वालिफिकेसन दै नाथायबा जोंहा मेक्सिमाम जायफोर नोंथांमोना दायो माने क्लास 12 माने हायार सेकेन्डारि एग्जामखौ नोंथांमोना पास जानानै दङ नोंथांमोना बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन होनना बेहाय बुंदों नाथायबा जायफोर नोंथांमोना क्लास 12 नि बारा जाबाय माने नोंथांमोना ग्रेजुवेसन पास जाबायबा बे साख्रिनि थाखाय नोंथांमोना एलिजिबोल जानाय नङा होननानै बेखौ बेहाय रोखायै मेनसन खालामदों दै नोंथांमोना बेखौ नायनो हागोन दा बेनिखायनो डिग्री पास जानाय नोंथांमोना बे साख्रिखौ ग्रेड 4 नि साख्रिखौ नोंथांमोना एप्लाइ खालामाबानो जाबाय नोंथांमोना ग्रेड 3 नि साख्रिखौ एप्लाइ खालामबानो जाबाय आरो बिनिफ्राय बे ग्रेड 4 नि साख्रिनि थाखाय नोंथांमोननि बैसोआ 18 बोसोर जानायनिफ्राय 40 बोसोर जानाया एप्लाइ खालामनो हागोन होननानै बेहाय बुंदों बेहाय आरो मोनसे खोथाबाव जोंहा SC ST नोंथांमोना 18 बोसोरनिफ्राय 45 बोसोरनि सिंनिया एप्लाइ खालामनो हागोन 5 इयार्सनि अफार एज लिमिट रिलेक्सेसन होनाय दङ बेखौ नोंथांमोना नायनो हागोन दा बिनिफ्राय एप्लाइ खालामनाय समाव मा डकुमेन्ट्स नांगौनो नोंनि बे मेट्रिकनि एबा क्लास 8नि एबा हायार सेकेन्डारिनि मार्कशीट सार्टिफिकेट एडमिट कार्ड बेखौ नोंथांमोना होनो नांगोन होननानै बेहाय बुंदों इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज सार्टिफिकेटआ बेखौथ' कम्पालसरि नोंथांमोना होखाथारनांगोन अनलाइन एप्लाइ खालामनाय समाव आरो बेजों लोगोसे नोंथांमोना गावबागावनि पासपर्ट साइज फट'ग्राफ सिगनेचार नोंथांमोना बेखौ आपल'ड खालामनांगोननो अनलाइन एप्लाइ खालामनाय समाव नोंथांमोना 200 रुपिस होनो नांगोन आनरिजार्भ जायफोर नोंथांमोना OBC नोंथांमोना 200 SC STP STH नोंथांमोना मात्र 150 रां नोंथांमोना अनलाइन पेमेन्ट खालामनांगोन होननानै बेहाय बुंदों दा एसे खम SC STP STH बिथांमोननि थाखाय दा बिनिफ्राय जोंहा
अनलाइन एप्लाइआ जोंहा 14 एप्रिलनिफ्रायसो जागोन दे दा जाथ'वाखै एसे सम दंबावो 14 एप्रिलनिफ्राय जानानै 30 मेसिम जोंहा अनलाइन एप्लाइ जागोन होननानै बेखौ बुंदों अनलाइन एप्लाइआ बबे वेबसाइटआव जागोन बेखौ बेहाय बुंदों नोंथांमोना नायनो हागोन दे www.sebaonline.org बे अफिसियेल वेबसाइटआव जोंहा अनलाइन एप्लाइ जागोन होननानै बेहाय खोन्थादों आं बे अफिसियेल वेबसाइटनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिप्शनाव होनानै दोनदों नोंथांमोना बयबो चेक खालामनो हागोन आरो बेजों लोगोसेनो बेहाय ग्रेड 4 नि साख्रिनि सेलेक्शन प्रसेसआ माबायदि जागोन बेखौ बेहाय होनाय दङ आं बेखौ नोंथांमोननो खोन्थाहरनो सानदों There shall be 2 parts of selection process written test and interview जोंहा बेहाय मोननै प्रसेस सेलेक्शन प्रसेस जागोन ना गिबियावनो जोंहा written test लानाय जागोन ना बिनि उनाव जोंहा इंटरभिउ जागोन ना बेखौ बेहाय खोन्थादों दे दा बिनिफ्राय बे इंटरभिउ आरो written test जाखांनायनि उनाव नोंथांमोननियाव मा जागोन ना सेलेक्शन प्रसेसआ गासिबो ओरिजिनल डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना लाना थांनो नांगोन ना जायफोर नोंथांमोना सेलेक्ट जाबाय नोंथांमोना ओरिजिनल डकुमेन्ट्सखौ देखायनो नांगोन होननानै बेहाय बुंदों एस प्रुफ हिसाबै नोंथांमोना एडमिट कार्डखौ देखायनो हायो जुदि नोंनाव बार्थ सार्टिफिकेट दङबाबो नोंथांमोना होनो नांगोन कास्ट सार्टिफिकेट बेखौ नोंथांमोना होनो नांगोन दे जायफोर नोंथांमोना SC ST केटेगरिनि बिनिफ्राय नोंनि फरायनायनि गासिबो मार्कशीट सार्टिफिकेट एडमिट कार्ड बेखौ नोंथांमोना होनो नांगोन आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोना एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज सार्टिफिकेटआ बेखौ नोंथांमोना बयबो होनांगोन बेखौ बेहाय बुंदों दे बे जाहैबाय जोंहा ग्रेड 4 नि साख्रिनि भेकेन्सिनि डिटेल्सआ आं आरो दायो नोंथांमोननो खोन्थानोसै जोंहा ग्रेड 3 साख्रिनि भेकेन्सिनि थाखाय माबायदि जागोन बेखौ नोंथांमोननो आं खोन्थाहरनो सानदों जोंहा बे ग्रेड 3 साख्रिनि भेकेन्सिया गासै 13,141 था भेकेन्सि दङ बे टेन्टेटिभ बेयो बिनि बाराबो जानो हागौ खमबो जानो हागौ साख्रिनि भेकेन्सिया आरो बिनिफ्राय बेहाय जेबो डिपार्टमेन्ट्स गैया दे साख्रिनि जेनेबा बबे डिपार्टमेन्टनि थाखाय बे ग्रेड 3 नि भेकेन्सिया लांदों जाना दङ बेखौ बेहाय खोन्थायाखै दे जायखिजाया नोंथांमोनखौ गोबां डिपार्टमेन्टआव फिल खालामनाय जागोन आरो नोंथांमोनखौ थिसननाय जागोन ग्रेड 3 नि भेकेन्सियाव दा बेहाय सेलारिनि बागैबो खोन्थायाखै दे गभर्नमेन्टनि रुल बायदियै नोंथांमोना सेलारिखौ मोननो हागोन होननानै बेहाय बुंदों दा बेहाय केटेगरि 1 आव खैथा भेकेन्सि दं आं बेखौबो नोंथांमोननो खोन्थागोन केटेगरि 1 साख्रिनि थाखाय मा मा भेकेन्सि दं बेखौ आं नोंथांमोननो खोन्थानो सानदों केटेगरि 1 साख्रिनि थाखाय मा मा भेकेन्सि दङ ना एकाउन्टेन्ट केशियार जुनियर एसिस्टेन्ट LDA स्टेनोग्राफार एक्सेट्रा आरो गोबां साख्रिनि नामफोरनि जोंहा भेकेन्सिया दं होननानै बेहाय बुंदों नाथायबा बे एकाउन्टेन्ट केशियारा बबे डिपार्टमेन्टनि थाखाय बेखौ बे डिपार्टमेन्टआव बाहागो खालामाखै दे दा बिनिखायनो जों दा डिपार्टमेन्टखौ बुंनो हाया दा बिनिफ्राय बे केटेगरि 1 साख्रिनि थाखाय नोंथांमोननि फरायनाया बेचलर डिग्री पास जानाय जानांगोन नोंथांमोना एनि स्ट्रिम साइन्स जानो जा आर्ट्सआनो जा कमार्सआनो जा नोंथांमोना डिग्रीखौ पास जाबायबा एप्लाइ खालामनो हागोन नाथायबा कम्पिउटार सार्टिफिकेट थानाया एप्लाइ खालामनो हागोन होननानै बेहाय बुंदों 6 मान्थ्सनि खमथारबाबो 6 मान्थ्सनि जुदि 6 मासनि जुदि कम्पिउटार सार्टिफिकेट दङबा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन जायफोर नोंथांमोना बोसोरसेनि दङ नोंथांमोनाथ' बयबो एप्लाइ खालामनो हाखागोनखा दा बेहाय गासै साख्रिनि भेकेन्सिया 8,331 था दङ होननानै बेहाय बुंदों टेन्टेटिभ साख्रिनि भेकेन्सि बियो खमबो जानो हागौ बाराबो जानो हागौ दा बिनिफ्राय जायफोर नोंथांमोना बेचलर डिग्रील' पास जानाय नोंथांमोनाबो बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन दे बेहाय जेबो रेस्ट्रिक्सन होनाय गैया नैबेहाय नोंथांमोना नुनो हागोन माने बेचलर डिग्री पास जानाय नोंथांमोननि थाखायबो साख्रिनि भेकेन्सिया दङ नोंथांमोना कम्पिउटार सार्टिफिकेट गैया एप्लाइ खालामनो हागोन दा बिनिफ्राय जोंहा दङ केटेगरि 2 आव साख्रिनि भेकेन्सिया मा मा दं बेखौ नोंथांमोननो खोन्थानि फिल्ड एसिस्टेन्ट फिल्डमेन फरमेन सेक्सन एसिस्टेन्ट दङ सयल कनजारभेसन फिल्ड वर्कार जुनियर एग्रिकालचार एक्सटेनसन एसिस्टेन्ट एक्सेट्रा माखासे बेबादिनो साख्रिनि नाम दङ होननानै बुंदों केटेगरि 2 आव नाथायबा डिपार्टमेन्टखौ बेहाय मेनसन खालामाखै बबे डिपार्टमेन्टआव नोंथांमोना मोनगोन बेखौ बेहाय खोन्थायाखै दे दा बेहाय बुंदों नोंथांमोना हायार सेकेन्डारिखौ पास जानाय जानांगोन ना नाथायबा हायार सेकेन्डारि पास जानाय जुदि नोंथांमोना एप्लाइ खालामनो सानदोंबा बेहाय नोंथांमोननिया साइन्स स्ट्रिम लानानै एप्लाइ खालामनांगोन माने साइन्स स्ट्रिम लानानै जायफोर नोंथांमोना हायार सेकेन्डारि पास जानाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन ना नैबे पस्टफोरनि थाखाय लेबरेटरि एसिस्टेन्ट सेक्सन एसिस्टेन्ट एन्ड फट'ग्राफि एसिस्टेन्ट नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय बे मोनब्रै बे मोनब्रै साख्रिखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनो थाखाय साइन्स स्ट्रिम लानानै पास जानाय जानांगोन ना नाथायबा बेलेग नैबे मोनसे भेकेन्सिफोरनि थाखाय नोंथांमोना नायबानो जाबाय नैबे फिल्ड एसिस्टेन्ट फिल्डमेन फरमेन बेफोरबायदि साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो थाखाय हायार सेकेन्डारि पास जानानै एप्लाइ खालामनो हागोन एनि स्ट्रिम नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन बेखौ नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय दे आं मा होनदों नोंथांमोना बेखौ मोजाङै खोनासङ
नैबेहाय बुंदों लेबरेटरि एसिस्टेन्ट, सेक्सन एसिस्टेन्ट, फटोग्राफि एसिस्टेन्ट बे मोनब्रै साख्रिखौ एप्लाइ खालामनो थाखायल' नोंथांमोना साइन्स स्ट्रिमनि जानांगोन एप्लाइ खालामनो थाखाय। नाथायबा जोंहा माखासे साख्रिनि भेकेन्सि दङ, फिल्ड एसिस्टेन्ट, फिल्डमेन, फायारमेन, बेफोरखौ नोंथांमोना सयल कनजारभेसन फिल्ड, एग्रिकालचार एक्सटेनसन एसिस्टेन्ट, बेफोरखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनो थाखाय मात्र हायार सेकेन्डारिल' पास जानानै एप्लाइ खालामनो हागोन। बेखौ नोंथांमोना बयबो गोसोआव लाबानो जाबाय। दा बे साख्रिनि थाखाय जोंहा केटेगरि 2 नि थाखाय 3690 साख्रिनि भेकेन्सि दङ, बेखौ नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय। दा बेनिफ्राय फैदो जोंहा केटेगरि 3 आव भिडिअआ एसे गोलाव जागोन, नाथायबा आं नोंथांमोननो डिटेल्सै खोन्थाहरनो सानदों। दा बेनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नाय। दा बेहाय बुंदों जोंहा केटेगरि 3 आव साख्रिनि भेकेन्सिया दङ ड्राइभार। दा बे ड्राइभार साख्रिखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना मेट्रिक पास जानानै एप्लाइ खालामनो हागोन होनना बे बुंदों। दा नोंथांमोना सोरबाफोर मेट्रिक पास जानायबा एप्लाइ खालामनो हागोन ड्राइभार साख्रिनि थाखाय। साख्रिनि भेकेन्सिया बेहाय 1120 दङ, नोंथांमोना बेखौ नायनो हागोन। दा बिनिफ्राय बे ड्राइभार साख्रिनि थाखाय बेहाय ड्राइभारनि बे ड्राइभिं लाइसेन्स नांगौ, बेखौ खोन्थायाखै, बेहाय बुङाखै, बियाखै जेनेबा ड्राइभिं लाइसेन्स नांगौ होननानै। बेहाय आं गासिबो डिटेल्सखौ नायबाय, नाथायबा बेहाय ड्राइभिं लाइसेन्सखौ बियाखै। नोंथांमोना बयबो एप्लाइ खालामनो हागोन मेट्रिक पास जानाय नोंथांमोना ड्राइभार साख्रिनि थाखाय। दा बेहाय एप्लाइ खालामनाय समाव मा डकुमेन्ट्स नांगौ आं बेखौ नोंथांमोननो खोन्थाहरनो सानदों दे। बेजों लोगोसे बैसोखौ आं नोंथांमोननो खोन्थानि। 18 बोसोरा जाखानांगोन, 18 बोसोरनिफ्राय 45 बोसोरनि एप्लाइ खालामनो हागोन। ग्रेड 3 साख्रिनि थाखायबो एडमिट कार्ड, सार्टिफिकेट, मार्कशीट नोंथांमोना बेखौ होजोबनांगोन। एप्लाइ खालामनाय समाव पासपर्ट साइज फट'ग्राफ, सिगनेचार बेखौ होनांगोन। बे ग्रेड 3 साख्रिखौ एप्लाइ खालामनायाव नोंथांमोना 350 रुपिस अनलाइन पेमेन्ट खालामनांगोन, आनरिजार्भ आरो अबिसि केटेगरिनि नोंथांमोनहा। नाथायबा जायफोर SC, STP, STH केटेगरिनि बिथांमोना 250 रुपिसखौ अनलाइन एप्लाइ खालामनाय समाव नोंथांमोना पेमेन्ट खालामनांगोन। सेलेक्सन प्रसेसआ माबायदि जागोन आं बेखौबो नोंथांमोननो खोन्थानि। एप्लिकेसनखौ नोंथांमोना अनलाइननो एप्लाइ खालामनो हागोन, बेखौबो ग्रेड 3 साख्रिखौनो। बेनाबो सेम टु सेम 11 एप्रिलनिफ्राय जोंहा बे अनलाइन एप्लाइआ स्टार्ट जागोन। बेनिफ्राय जोंहा लास्ट डेटआ जाहैबाय 30 मे। अनलाइन एप्लाइनि स्टार्ट डेटआ एखे आरो जोबनाय डेटआबो एखे, ग्रेड 3 आरो ग्रेड 4 मोननैनियाबो। दा बेहाय सेलेक्सन प्रसेसआ बेहाय डिफारेन्ट केटेगरि जागोन होनना बेहाय बुंदों। आरो बेहाय सेलेक्सन प्रसेसआ माबायदि जागोन बेखौ एसे मोजाङै खोन्थाहराखै दे। दायो बे फुल एडभार्टाइजमेन्ट ओंखारना फैबा आं नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लाबोफिनबावगोन। बेहाय बुंदों दा सेलेक्सन क्राइटेरिया एन्ड द मड अफ एग्जामिनेसन फर द डिफारेन्ट केटेगरिज अफ पोस्ट सेल बि कमिउनिकेटेड इन डिउ कर्स अफ टाइम। बिथांमोना एसे समनि उनाव बिथांमोना माने गोदानै खोन्थाहरफिनगोन बबे मोनसे जेनेबा केटेगरि 1, केटेगरि 2, केटेगरि 3 मोनथाम केटेगरिनि साख्रि दं नालाय। बे मोनथाम साख्रिनि केटेगरिनि थाखाय सेलेक्सन प्रसेसआ माबोरै जागोन बिथांमोना एसे उनाव खोन्थाहरगोन होननानै बेखौ बुंदों दे। माने केटेगरि वाइज जोंहा सेलेक्सन प्रसेसआ एसे बेलेग जागोन आरो। दा बेहाय जोंहा बे सेलेक्सन प्रसेस जाखांनायनि उनाव जोंहा सर्ट लिस्ट केन्डिडेट नोंथांमोना गासिबो अरिजिनेल सार्टिफिकेट, मार्कशीट, एडमिट कार्ड, कास्ट सार्टिफिकेट, इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज बेफोरखौ नोंथांमोना खोन्थानांगोन होनना बेहाय बुंदों दे। दा बेखिनियानोमोन। दा नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङबा सोंबानो जाबाय भिडिअनि कमेन्ट बक्सआव बे साख्रिनि बागै। आरो नोंथांमोनथ' आं कमेन्ट खालामखाबायानोसै, नोंथांमोना जाहाथे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायो। आं माने नोंथांमोननो फुल एडभार्टाइजमेन्ट फैयोबा मोनसे गोदानै भिडिअ लाफिनबावगोन। दा बेखिनियानोमोन। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों होननानै। मैयानि गोरोन्थिनि थाखाय आंखौ निमाहा होबानो जाबाय। आरो बे भिडिअखौ नोंथांमोना बयबो लोगोफोरनो शेयार खालामबानो जाबाय। गोजोन्थों।